खुलुमबाय गिबियावनो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बयखौबो बरायग्रोनानै लानाय जालायबाय। मोनसे आपडेट नोंथांमोनहा बयबो नुखाबाय, खौरां बिजोंनि गेजेरजों नुखाबाय जानो हागौ आरो सोरबा नुवाखै, जायफ्रा नुवाखै बिथांमोनहा नायनानै लानो हागोन। NDFB Welfare Association मुंनि मोनसे बारग' NDFB फोरनि आफादा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे बिटिआर सरकार, आसाम सरकार आरो भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांनिसिम साबायखर बावनायखौ नुनो मोननाय जादों। जाहोना जाहैबाय बारग' NDFB फोरा माखासे जेलाव दङ, गासै 54 जन NDFB फोरा जेलाव निया केस जानानै दङ होननानै बुंदों। बे निया केसखौ दायो भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा आसामसिम बा आसामनो गथायनानै हरफिनबाय होननानै बुंनाय जादों आरो बेखौ लानानैनो बिथांमोनहा दायो सरकारनिसिम साबायखर बावनायखौ नुनो मोननाय जादों आरो बियो थाबैनो बारग' NDFB फोर जायफ्रा निया केस जानानै दङमोन थाबैनो जेलनिफ्राय गबोसिगोन बा गबोनायनि लामायावसै होननानै बिथांमोनहा बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। दायो बेबायदिनो जादों, नुनो मोनो राजखान्थिखौ लानानैनो दायो गुबुन बारग' NDFB फ्रानो बारग' NDFB फोरनि निमाहा बिनाय जायो। बारग' NDFB फोरनि मा आफाद दं आं बेखौ बारा मोनथिजोबा, नाथाय बारग' NDFB फोरनि मोननै आफादखौ जोङो नुबाय थायो, जेरै NDFB Welfare Association मुंनि मोनसे आरो मोनसेया जाहैबाय इउनाइटेड फराम अफ NDFB होननानै बुंनाय जायो, जाय इउनाइटेड फराम अफ NDFB आ दायो डक्टर अनजलि दैमारिखौ लानानै मोनसे गोदान राजखान्थि आफाद दानाय जाबाय होननानैबो मिथिनो मोननाय जादों। नाथाय बिथांमोना जे बुंबाय थादों बारग' NDFB फोरा खौसेयैनो गेलेगोन, खौसेयैनो बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंगोन, BTC नि मोनखानाय पावारफोरखौ खोमालांजोबबाय, मोनफानि उनाव मोनफा खोमालांगासिनो दङ, बेफोरखौ लाखिफिननाय, 6 सिडिउलनि पावार फांसनफोरखौ लाबोफिननाय, हमथानानै दोननाय, दायो BTC खौ बबेबा दाबसे जायगानिफ्रायसो सामलायहरगासिनो दङ, दा बेफोरखौ गैया खालामनाय, बेफोरखौ नोजोर बोनानैनो लोगोसे बारग' NDFB फ्रा जायफ्रा जेलाव दङ बिथांमोनखौ रैखा खालामनाय, बेनि थांखियैनो दायो मोनसे राजखान्थि आफाद दानाय जादों, जायखौ अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड मुं दोननाय जादों। बे राजखान्थि दोलोनि गेजेरजों बिथांमोनहा इउनाइटेड फराम अफ NDFB नि दानानै होनाय बे आफादा बा राजखान्थि दोलोआ दायो बेफोर गासैबोनि सायाव खामानि मावगोन होननानै बुंदों। गुबुन फारसेजों नैबे NDFB Welfare Association आ दायो बिटिआर सरकारखौनो साबायखर बावगासिनो दं, आसाम सरकारखौनो साबायखर बावगासिनो दं। दा बेबायदिबा नुयो बारग' NDFB फोरनि गेजेरावनो गोरोबलायगोन ना गोरोबलाया, आरो गोरोबलायाब्ला बिथांमोननि थांखिया माब्रै जाफुंगोन? जेनेबा गुबुन मोनसे बारग' NDFB फोरनि हान्जाफोरानो दायो सरकारफोरखौ साबायखर बावगासिनो दं बा सरकारनि खामानि मावनायफोरखौ मोजां बुंगासिनो दङ, आरो गुबुन फारसेजों दायो राजखान्थि दोलो दानानै सरकारनि मावनायफोरखौ मोजां जायाखै, पावार एन्ड फांसनफोरखौ खोमालांजोबबाय, NDFB फोरनि थाखाय जेबो खामानि मावाखै, बारग' NDFB फ्रा गवाखै, गोजोन गोरोबथा खालामखांनायनि उनावबो बारग' NDFB फ्रा गवाखै, बायदिसिना अजद होलायबाय थानायखौ जों नुनो मोननाय जादों। दा बेनि गेजेरावनो नैबे NDFB Welfare Association बिथांमोनहा मा बुंदों, खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथांमोना गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। बेखौ नोंथांमोनहाबो नायनो हागोन, भिडिअ क्लिप्स दङ, नोंथांमोनहा बे भिडिअखौ नायलांदो आरो नोंथांमोनहा थारैनो मा सानो बेखौबो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजोंबो कमेन्ट हरनो हागोन। नोंथांमोननि रायआ माबायदि, नोंथांमोनहा मा सानो? जेनेबा दायो बारग' NDFB फोरनि गेजेरावनो गुबुन मोनसे हान्जाया सरकारनि खामानि मावनायखौ मोजां बुंगासिनो दङ। अदेबानि थोंजोङै नुनो मोनो जेनेबा बिटिआरनि सासे रन्जित बसुमतारी बारग' NDFB बिथांनि मावनायखौ दायो मोजां बाख्नायगासिनो दं। डेट मिन्स सरकारखौ सापर्ट होगासिनो दङ। आरो गुबुन फारसेजों
बे एखे सरकारनि मानसिफोरखौनो बे एखे बारग' एनडिएफबि गुबुन मोनसे हान्जाया जेनेबा बायदिसिना अजद होलायबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बेनि सायाव नोंथांमोनहा मा बुंनो हायो बा नोंथांमोनहा मा बुङो बेखौ नोंथांमोनहाबो कमेन्ट्सनि गेजेरजों गावबा गावनि साननायखौ फोरमायनो हागोन। जोंहा एनआईए केसआ दिनै 2023निफ्राय लानानै दिनै बोसोरसे बारबाय। बिथांमोननि जेसेबां इक'नमिकेलि हेल्प खालामनांगौ, फाइनान्सियेलि हेल्प खालामनांगौनि बिथिङाव गासिबो बिटिआर सरकारनिफ्रायबो जोंहा रनजित बसुमतारी EM बिथाङा जोबोद खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो राङारि अनसुंथाइ हरनायनि गेजेरजोंब्लाबो बहुत मदद होफैदों। जों NDFB Welfare Association हिसाबै सान हर खामानि मावदों। दा बेफोर गासैबो मोगथां महराव मोननायनि थाखाय जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोननिसिम बोसोर गोदान 1432 बैसागु रंजालि बैसागुनि थाखाय जों NDFB Welfare Association हिसाबै सिबिनाय गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननो गासैनिसिमबो जासिहरबाय। जोङो दिनै गोनांथार मोनसे इस्युखौ लानानै बेयाव जथायै जोङो प्रेस मिट खुंनाय जादों। बिनि जाहोनानो जाहैबाय बावैसो सिगां आं आंनि मोखां बिजाबाव फोरमायनाय जे एनआईए स्पेशल एनआईए केसनि गासैबो केसफोरा सेन्ट्रेलनिफ्राय आसामाव सफैगासिनो दं होननानै आं मोनसे फोरमायथिनाय जादोंमोन। दा गमामायैनो दिनै बियो मोगथां महराव नुजाफैबाय। दाखालिसो 8 तारिख खालि गुवाहाटीसिम सफैबाय। सेन्ट्रेलनिफ्राय गुवाहाटीसिम दैथायहरनाय जाबाय आरो बियो जोंनि गासै स्पेशल एनआईए केस नांनाय सा 54 जोंनि जोहोलावफोरा दिनै दासिमबो जेलाव दङ। दा बिथांमोननि केसआ गासै 9था दङ। बे 9था केसआ आसामाव सफैबाय। बे केसआनो जाबाय एनआईए स्पेशल केस RC01/2014, RC02/2014, RC03/2014, RC04/2014, RC05/2014, RC06/2014, RC07/2014, RC01/2015 आरो RC09/2019 बे एनआईए गासै 9था केसआ दिनै सफैबाय आसामावहाय। दा बेनि थाखायनो जोङो गिबियावनो NDFB Welfare Associationनि जानानै जोंनि नखर मन्त्रि अमित शाह जीखौ जोङो रोजा रोजा साबायखर जासिहरो। आसामनि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सार CM सारखौबो जोङो जोंनि NDFB Welfare Associationनिफ्राय जों रोजा रोजा साबायखर जासिहरो आरो सान हर नाजानायनि गेजेरजों बे जोंनि 9था केसखौ जाफुंसार होनायाव आबुङैनो खस्थ' लाबोनाय जोंनि बिटिआरनि चिफ सार मानगोनां बे प्रमद बर' सारखौबो जोङो NDFB Welfare Associationनि जानानै रोजा रोजा साबायखर जासिहरो। जोङो दिनै फुलि केसफोरनि बिथिङावहाय एनआईए केसनि जोंहा एनआईए केसआ दिनै 2023निफ्राय लानानै दिनै बोसोरसे बारबाय। बिथांमोननि जेसेबां इक'नमिकेलि हेल्प खालामनांगौ, फाइनान्सियेलि हेल्प खालामनांगौनि बिथिङाव गासिबो बिटिआर सरकारनिफ्रायबो जोंहा रनजित बसुमतारी EM बिथाङा जोबोद खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो राङारि अनसुंथाइ हरनायनि गेजेरजोंब्लाबो बहुत मदद होफैदों। दिनै बिथांनि नाजानायावनो आरो जोंनि बे सान हर खामानि मावनायावनो बे केसफोरा पजिटिभलि खामानि मावनो जागासिनो दङ। दिनै बियो सफैबाय आसामाव सेन्ट्रेलनिफ्राय। खुब खम समनि गेजेरावनो बियो जाजआव थांगोन। बिनि गेजेरजोंहाय जोङो मेक्सिमाम पजिटिभ लाइनावनो खारगोन होननानै जों मिजिंथिदों। रिहेबिलिटेसननि बेलायाव जोंहा गासै दायो 4840 मोनफुंनो हाबाय। जोंनि डिमान्डआ बै समावहाय 678 ल'सैमोन। दा 678आव दाखालि 8 तारिख खालि रानबाय, माखासेखौ 590
590 रानबाय दा बारा गैला मथा मथि 200सो दंबावो बियो हयथ' थाबैनो होनानै बेखौ फोजोबगोन होननानै जोंनिसिम फोरमायहरदों। मास खालि जोङो आसामनि एडभकेट जेनेरेल देबजित सैकिया सारखौबो जों लोगो लाहैखादोंमोन जे NIA केसनि बे माखासे केसफोरा 9टा केसफोरा जुदि आसामाव जुदि फैयोब्ला गमामायैनो बिनि गासै दायित्वफोरखौ सारा लानानै खामानिफोरखौ मावलांनांगोन होननानै जोङो बिथांखौहाय जों लोगो हमहैदों आरो सावरायलायनाय जादों। बिथाङाबो खोथा होदों जे आसामाव सफैयोब्ला फार्स्ट टाइम आंनो खबर लाग्रोनानै बेखौहाय ल' बायदियै माखासेफोरखौ बिजिरनायनि गेजेरजों जे मा राहा लामा लानांगौ बेखौहाय आं खालामगोन आरो पजिटिभलि खामानिखौ मावगोन होननानै बिथाङाबो जोंनो एसुरेन्स खोथा होदों। दा बेफोरबायदि गासैबो बिथिङाव खामानि मावनायनि थाखाय जोङो आरो खनसेबाव जाय बिथांमोना बे केसनि थाखाय दुखु खस्थ' लादों खामानिफोरखौ मावदों जों बिथांमोनखौ आरो साबायखर जासिहरबावो। जोङो दिनै गोजोननाय मोनदों जों जेरैबायदि लुबैदोंमोन जेरैबायदि बेफोरनि थाखायनो जों NDFB वेलफेयार एसोसिएशन हिसाबै सान हर खामानि मावदों। दा बेफोर गासैबो मोगथां महराव मोननायनि थाखाय जोङो जोबोद गोजोननाय मोनदों।